बेसां मुथा जाख'? 10 मुथासो जाबाय नोंदां। जासिगोनदां दिनै। सोमखोर फिसा? बाबा सोमखोर, मा जाखो फिसा? सोमखोर! ओइ सोमखोर! बाबा सोमखोर! सोमखोर बाबा! बेफोर बोरै जानाय फंबाय? माबालै आदा, फोथारनिफ्राय फैबाय थानाय समाव लामायाव गोग्लैना थानाय मोनदों। सोमखोर! मा जालांखो बे गथ' सासेया? कलेजावबो थांला, देहानिबो एसेबो जोथोन गैलिया। सोमखोर फिसा? आं मा जालाबायदों? आं मानो थेलायाव उन्दुलाबायदों? सोमखोर, नों दहाय लामा गेजेराव गोग्लैना दंमोन। आं गोलैदोंमोन? आंनाबो खर'आनो हामथारलालै। आदै, आं जेबो जायाखैथ'। न'आव थांदो नों। नोंहासो ओरैनो बेखारावनो खस्थ' खालामलाबायनांबाय। नोंहाथ' खालि जेबो जायाखै। देहाया बोरै जालांदो? उदिस दंना गैया नोंहा? जेबो जायाखैलै आइ। नोंसोर आंखौ बांद्राय अनो नालाय बेखायनो बिदि सानदों। बाबा, गाइखेरा सेरबाय? आं दा सेरगोन। नों आथिं आखाइ सुनानै एसे जिरायहैदो। सेंग्रा मानसिफोरानो बिदि जालाबायो। बांद्राय गियोलै बाबा नोंसोर। थै। सोमखोर! ओइ सोमखोर बेंगा! नोंहालाय सानफ्रामबो मानो लेट? दिनैनिफ्राय लेट जाला। गाखो बाबार। आयु, लासै सालाय। सादों। मा सालायखो? मा सानो? थाफ्लि सादों। बेबायदि लासै सालायनायजों जों कलेजाव सहैनाय नंलाथ'। आरो बे मैगंखौबो गब्दा आबौनो होलांबावनांगौसो। ओइ फाग्ला, अबे ग्रहआव नुनाय नों बेबायदि मैगं-थाइगं आलायनानै कलेजाव थांनाय? नों होनो आंनि फरायनायनि खरसाखौ जाम्बि थुङो। र'
नों ओंखारथ' आं बे मैगंखौ गब दाबावनो होनानै फैनि दे नै आबौ मैगङा गाइखेरबो लिटारनै हरफादों दे फिसौ हिसाबखौ खालामसै गाबोन औ दे जागोन दे गोख्रै फै सोमखोर लरग' जानला मोनला होनलाबायनो नाङा आंनाबो मोजां मोजां थांगोन हले नोंगौ लरग' दे थाब खिथि खिथि बाइकआ गोलैगोन हले मोजाङै बिमा बिमा हा बबाव थांजोबखोलै बिसोरलाय आंनो दै गिलासो लाबोलाय र' लांगौ नो दैया जा मोजां जाबोदों बे बोसोराव आबादफोरा बै न'ब्रैसोआसो मानो मोसौ बोरमाफोरखौ हगारना होयोथाय थांनानै एसे बुहैब्लाबो गाज्रि मोनो सानजौफुनि ओंखाम जाखांनानै आं दा दसे नेहैगोन दे नों दुगैनोबा दुगैहैग्रोदो थां आं ओंखाम खुरहैनोसै हानजाया फैबाय बहा दानो फैनो बेलाय मालाय क्लास जाफुथारदोंनो दे डिग्रिखौ मोजां पास खालामनो हायो खोमा दानिया मालाय हालाय जामाफोरानो मेट्रिक पाससो नागिरग्रा जाबाय थांनाय खर'खौ माननाय मोन्दों खारि एसे लाना फैथां र' होमबालाय नोंलाय मानो आंखौ क्लासाव नायखुमाबाय थानाय माब्ला नायखोमालायखांलै नायदोंमोनथ' है नायां दहायनिया आं माब्ला नायखोमा हरलायखो नायबा नायनानै नोंखौ मोजांथार नुदोहाय आदा सोमखोर ओइ फानजा दिनैलाय मा जादों माथो एफएम रेडिअ'आ गाबथाराखै आंखौ रेडिअ'सो बुंबावदोंनो नै नोंखौ साबाय होनदों साबाय माखौथो नोंहा इसिग्राब रागा जोंखो दे दानिया खिन्थादो मिटारा थिखिनिसिम दावखोनायनि जाहोना मा मा नांखो माखौ इसिग्राब फुगारखो दासो खारदों दहाय सिख्लाफोर बिलिरनाय दागोआ अ बाथ्राया बिदिसो नोंहालाय माथो खनसेबो बिलिरा आंहाबा खथ' मोजां मोनो सिख्लाफोरजों बिलिर जानो मोनबा नोंखौ नै सरि थाङाखै नोङो नै जोबनोसै फैबाय गाबोन मावनो हासिगोन नों थुग्रो आं थांगासिनो नाङा दानो बावलांगोनसो नों बिदिजों देहाया मोजां जायो जेबो जाया लोङानो अह मा जाबावगोन बे गथ'जों है दे गाखो गामसाफोरा मोजाङै खेथेबनानै लाखा दुगोनबो नङाबा थुलै नोम्फानि गामसा गुबुननाया एसेबां गोरलै नङा सफैबाय फाग्ला गथ'आ बाइकखौबो एफा गोसा सालायो निन्जायाबो हाबावा दा आंनि बाइकजों ओइ बाबाया ओंखाम जाबाय बिनो सानाव ओंखाम जायो दहाय लिंनो थांबाय आंखौसो हाब्रुजों खुबैना हरबावदो आरो बांद्राय खोन्थाबाव नों फिसाज्लानो फै सानैबो आंबो जाथ'वाखै साथामबो जहाय जाहैनोसै आरो नोंबो जाबावाखै हे इसोर माबायदि बिमा बिफा मोनखोलै आंलाय सासेया जायाबा बै सासेयाबो जाया आरो बै सासेया खियाबा बे सासेयाबो खिया गथ' ना बोथोर गोदाननि गिदिर ना रौ ना गोथां ना नांगौ ओइ ना रथ'लाय
나니 집어 나ंगौमोन ना फिथिख्रिसो नांगौ आंनो आदा 나 फिथिख्रिथ' गैया रौ ना फिसा फिसासो दङ हनै फंबायाव दङ लादो नै लाफै स्र' स्र'नो बेसे नांगौ फुवासेबानो जागोन आदा मा फवासे सेरसेखौनो लां फैसा गैया आदा फुवासेल' है फैसाखौ उनाव हरबाबो जागोन दे नै सेरसेखौनो लां दे बिदिबालाय उनाव हरबानो जागोन नाया बारा जाबाय आदा हा है जेबो नङा दे दे बिदिबा आदामोन फैसाखौ उनाव लांदो दे दे जायो जागोन दे जेबो नङा मा मा ना लाबोदों आदामोन रौ ना साफा साफाथार जा साफाखा लाखिदो बोरो नायनो बा ना गिदिरबो दं माथो ओइ ना गिदिरखौ दादां बे गुबुन न'आव दंखायो बे फिसाखौ लाखिजागोन ए दे होमबालाय न'आव होलांदो बे फिसाखौनो जागोन दे थुदो गारिया सामफ्रामबो जोंनि गामि सिंजों बहा थांबाय थायो गावखौ होलाय मानो बरिया दे गम भालाना फिल्मसो खना होनिया दे हर मालाय मा जाखो मानो लाखिखो ओंखारथ'लाय आं बिसोरजों रायलायहैनि नांज्लायलाबायनाङा आरो दै साला आंनो जासिबावदों नों आरो फोरोलाव फिसा खारदोलाय लोगोफोर खारदो लोगोफोर है साला आयौ इसिग्राब गाज्रि गोजा बिसोर गानजा सोबग्रा दानि सेंग्राफोरखौ एदावना दाला जमनानै बुजागोनबो है सिफ्लेगासिनो गैया बिसोरो डाइलगाबा हले अमृत पुरियाबो हाबावा गाखो हाना मोनसो गारदोंनो दिनै गुरनो थाखिनो थांगोन मायाबा आंहाबा आथिं सानायानो जाथारला मा एसे मोनालायखोहाय दिनैलाय दिनै कलेजाव गासिबो स्टुडेन्टफोरनि ब्लाड ग्रुप टेस्ट खालायदोंमोन आयै सोमखोर आरो आंनिखौ आलादाथार होनना बुंदों बापारे बाप मा ग्रुपलै बेलाय RH नेगेटिभ होनना बुंदों गानस्लायहैथाङाय आं ओंखाम खुरहैनि हेलौ फानजा आदै मादैमोना उन्दुजोब्बायना जानोलै नाथाय आं उन्दुनोसै मानो सोंदों देनाय खनसे खुदुमखौलाय थोद जाम्बा लाजियो आं देना प्लिज माखौ लाजिनांगौ जाखो उनाव खुदुमगोन जुलिनि उनाव नाङा नाङा आंनो दानो नांथारगोन नङाबा नै थांगासिनो आं नों फाग्ला जाबाय नामा
औ आं फाग्ला जाबाय नै आं थांगासिनो अके दालाय माथो दे खुदुम हरदो खावलाया हाजिरखा सानावबा हले बिराद जाम्बा दिन्थियो हरावबा बाब्रे दा बुंखासै हेल' मा डाइलगल' होबाय थाखो दे मेगना मिसेब आइया फनाव खुदुमनायाबो मेगन मेसेबलायबावनांगौ फनाव बोरैथो नुनो आंलाय थेवबो लाजियो आं दे मेसेबबाय